पलिटिक्सखौ लानानै जोङो धोरोमफ्रावबो जोङो बे पलिटिकेल बाथ्राखौ लानानै जोङो गावस्रालायनायफोरा सफैयो। जेखि धोरोमा थाया मानो जोङो जिहेतु पलिटिकेल बा नोङो जेखौ सापर्ट खालामदों नोंथांनि जिबनाव नोंथांनि गोसोआव लादो आरो नोंथाङा जेनो मोजां मोनो बेनो होदो। जायहा नोंनि थाखाय गाहामखौ मावगोन, नोंनि रायजोनि थाखाय मोजां हाबा मावगोन, हारिनि थाखाय मोजां मावगोन, जाथिनि थाखाय मोजां हाबा मावगोन, बे बिजाथिनो नोंथाङा होनो हागोन। सिगांथाराव आं साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो साफ्रोमखौबो हामबायो। जायफोरा आंनि इउटुब चेनेलखौ नायदों नोंथांमोनखौ आं हामबायो आरो आंनि इउटुब चेनेलाव बरायनानै लादों। बेजों लोगोसे जायफ्रा दिनैहाय आंनि इउटुबखौ साबस्क्राइब खालामबाय सापर्ट खालामबाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं हामबायो। दिनै आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों, जिहेतु जोंनि भटनि बिसय आङो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। आङो पलिटिकेल पार्टिनि रावनिबो पार्टिजों आङो लोब्बा गैया बा आं पलिटिकेलाव आं लोब्बा गैया, नाथाय आङो दिनै फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। जोङो भटखौ मानि थाखाय होनांगौ आरो भटआ जोंनि थाखाय मानि गोनांथि। आं बेयावहाय मोनसे बाइबेल भार्स फरायनो सानदों। बेखौ आङो लादों बोसोन बिजाबनिफ्राय। बोसोन बिजाबनि 10:14 सिरियाव ओरैबायदि लिरदों, आङो नायनि। दैदेनग्रा गैयाब्ला जाथियाबो गोग्लैगोन। जेराव परामर्श होग्राफोर दं बेयाव खारग'नायाबो दं। बेवहाय जोङो मोननो हाबाय माने जोङो दैदेनग्राखौबो जोङो जोंनि हारिखौ दैदेनग्रा, जोंनि हादोरखौ दैदेनग्रा जोङो नांथारगौ गोनांथि। जुदि दैदेनग्रा गैयाब्ला जोंनि जाथिया गोग्लैगोन बा गोमालांगोन। बे थिग दायो जोङो जोंनि हारिखौ दैदेननाय बा जोंनि हादोरखौ दैदेननाय बा जोंनि रायजोखौ दैदेननायाव जोङो साफ्रोमबो साफा बिफानफोर दं। दायो जोङो जोंनिसो दा थांखिया जोंनि हादोरखौ सोर सासेया मोजाङै सालायगोन बा सोर सासेया जोंनि जाथिखौ बोखांगोन, ओरैबायदि गाज्रि अलखदनिफ्राय जोंखौ माबोरै रैखा खालामगोन, बेबायदि बिजाथिखौ जोङो सायख'नांगौआ जोंनि दायित्व'। दायो आङो रावखौबो आङो दसिया बा निन्दिया, नाथाय जोंनि थांखिया जाहैबाय जोङो मोजां जाथि बा मोजां दैदेनगिरिखौ जोङो सायख'नांगौआ गोनां। दिनैहाय बे बाथ्राखौ जोंनि बाइबेल भार्सआव मोननो हादों। माने जोङो जुदि मोजां दैदेनग्राफोरखौ जोङो सायख'वाब्ला जोंनि जाथिया गोदोरलांगोन आरो जोंनि रायजोआबो नस्थ' जागोन। बेनिखायनो आङो साफ्रोमखौबो खावलायो जेन' साफ्रोमबो गाव गावनि बेक्तिगत जिबनाव बा गोसोआव सानखांनानै जेन' भटखौ होयो। जाय बेक्तिया नोंथांनि जाथिनि थाखाय बा नोंथांनि रायजोनि थाखाय हारिनि थाखाय मोजां खामानि मावलांगोन, बेबायदि बिजाथिखौ जोङो सापर्ट होनांगौ आरो जोङो सायख'नांगौ। दायो आं साफ्रोमखौ खावलायदों जे बेक्तिफोरा भट होगोन नोंथांमोना जेन' गोसो गोरबोनिफ्राय जेखौ हामजायो, नोंथांमोननि गोसोजों जेखौ साबसिन नुयो, जायहा नोंनि मोजांनि थाखाय मावगोन, जायहा नोंनि हारिनि थाखाय मोजां मावगोन, जायहा नोंनि रायजोनि थाखाय मोजां मावगोन, बे बिजाथिखौ सायख'नाया नोंथांनि दायित्व' आरो आंनि दायित्व'। आं बेखौ बुङो। दायो जोंहा गोबां मानसिफ्रानो ओरैबायदि थांनानै दङ जे पलिटिकेलाव हाबनाय लोगो लोगो जों गोबां जोङो गावनि जाथिखौ साना लाबानो, गावनि धोरोमखौ साना लाबानो जोङो गावबा गावनि लाबनि थाखायल' जोङो राजनितिकआव हाबग्राफोरखौ जोङो नुनो मोनो। आङो थांखिया गुबुन रावखौबो आं सोंखारिनो थाङा, नाथाय दिनैनि जे परिबेसखौ नुनानै आङो बुंनाया माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोना निमाहा होदो। बेनो आंनि साननाय आरो बुजिनायखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो सानदों। आंनि मोन्दांथिखौ आं नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो सानदों। बेनिखायनो बे बाथ्राखौ बुंदों। नोंथांमोना गावबा गावनि पकेटनि थाखाय बा गावबा गावनि बेनिफिटनि थाखाय साना लाबानो नोंथाङा नोंथांनि जाथिनि थाखाय, नोंथाङा हारिनि थाखाय, नोंथाङा नोंनि रायजोनि थाखाय बबेया मोजां जागोन बेखौ सायख'नाया नोंथांनि दायित्व' जागोन। नोंथाङा जुदि गाव गावनिल' जुदि सानोब्ला बै समावहाय नोंनि इयुन जोलैया, नोंनि फिसौफोरनि समाव नोंथांनि फिसौफोरा माबायदि जिउ खुंहैगोन बा बे समाव माबायदि परिबेसा सोलिगोन बेखौ जों साननांगौनि गोनांथि। मानो होनोब्ला जोंनि बर' हारिया गोबां बिदिनो नाख्रेब जानानै दङ, गोबां बेबायदिनो गादब जानानै दङ। जों ओरैबायदि जोङो
गावजों गाव बेफोरबायदि जानायजों लोगोसे जोङो पलिटिकल लानानै जोङो धोरोमफ्रावबो जोङो बे पलिटिकेल बाथ्राखौ लानानै जोङो गावस्रालायनायफोरा सफैयो। जेखि धोरोमा थाया मानो जोङो जिहेथु पलिटिकेल बा नोङो जेखौ सापर्ट खालामदों नोंथांनि जिबनाव नोंथांनि गोसोआव लादो आरो नोंथाङा जेनो मोजां मोनो बेनो होदो। जायहा नोंनि थाखाय गाहामखौ मावगोन, नोंनि रायजोनि थाखाय मोजां हाबा मावगोन, हारिनि थाखाय मोजां मावगोन, जाथिनि थाखाय मोजां हाबा मावगोन, बे बिजाथिनो नोंथाङा होनो हागोन, होदो आरो बेखौहाय नोंनि धोरोमाव लाबोआलासिनो बेखौ नोंनि पार्सनेल जिबन बेक्तियाव नोङो गावनि गोसोआव लानानै जेराव भटखौ होयो। आङो साफ्रोमबो खावलायो जेन' बेफोरबायदि पलिटिकेल बाथ्राखौ लानानै गावबा गावनि धोरोमाव लाबोआलाबानो बेखौ गावबा गावनि सल्भ खालामना लायो बा जायनो मोजां मोनो नोंथाङा बेनोनो होनो हायो। बेखौ आङो खावलायदों साफ्रोमखौबो आरो आङो बेजों लोगोसे साफ्रोमखौ हामबाय होनो जायफोरा गावबा गावनि रायजोनि थाखाय बा गावबा गावनि हारिनि थाखाय गावबा गावनि हादोरनि थाखाय जे बिजाथिफोरखौ सायख'बाय भट होबाय हामबाय होनोसै आरो जायफ्रा दिनैबो बाखि भट होनो दंबावो नोंथांमोनखौबो आङो हामबाय होनो जेन' नोंथांमोना साफ्रोमबो बे भटखौ मोजाङैनो होयो। बेखौनो आङो जोंनि इसोरनाव साफ्रोमनि थाखाय आं आर'ज खालामो आरो जे भटआ जागोन बेवहाय मोजाङै जागोन आं फोथायदों। इसोरा जों साफ्रोमजों थानानै हेफाजाब होथों।